जों खाबाक्साखै नायलायनाय ताइ रोसामुं रक खोनालायनाय अ थंमं पायै जों सिनि रोसाबना गोरों रक नै रोसामुं खोनानाय ताइ बेलाके हामबाय सिनि चिफ गेस्ट दिनै जरानि बिसिंथि सापायमानि बागै ताइ से बरकनि मुंगै टुर्नामेन्ट खायो बिक्रम जय रुपिनी बिनि बता अक्रा बफाइजाक ताइ पनो बेलाके हामबाय ताइ सबिता देबबर्मा बिनि मुंगै बर खरंनि मुंगै जे खालायमानि बिक्रम जय रुपिनी बाय सबिता देबबर्मा गताय बिक्रम जय रुपिनी बिनि बता फाइका ताइ एसेनि बुखक सबितानि बिनि लोकेशन गो तंगो जों बेलाय खाकसांगो बेलाय तंफो नरक जतनो मानमानि बागै गावनानि कयमं पाइथागो तेवैसे जों गाहामकै नायलायना खातुं खाजा खालाय असुक साविनानि कगरन मथाका बेलाय बेलाके हामबाय सिरि बरं गोनां दं नांखंमनि कक जोंना कक सारि क्लाका फाडिङै ताबो सेनबो सांगो कक नारागानो दिनैनि अ पान्डावो सिगगे संगै फाइमानजाक फाइनाय बरं गोनां सार रोहि देबबर्मा कास्को मुभमेन्ट फर ककब्रक पहिलानो फाइमानजाक फाइनाय चिनो दांसानि हाकसाल सम्पानि चिनि बरं गोनां नगराइमै फाइमानजाक फाइनाय आं खरकसानि बुंले साग्रालिया तांगै हिमालय आसे गोबांमा दांसा आसुजाकनि कक बुमुंनो साना थांगाय आरो जरा लाइथानाय जरा बेलेके खाजा जरा लाइथांगा जों कक्सि जा सादिने सादमा बां किसन मा सासिनाय बरबागै नाकार सानो आंके बनि बुंनो खुगरालिया स्पेशली फुलेना आं हामबाय मारिओ यामरा ट्रास बना तिजुनाय बा कास्को किने ताको सबीर देबबर्मा बिराव सामनो बेलेके मा बोलायो बेलेके खातुंगो तामनि हमाले अमा हाय दायद्र नाङै दंमानि जरा स्पेशली ड्राग एडिक्शन अ ड्राग किनि दफा हदावो दायद्र नाङै दंखा कबनानि बखागो थां दंखा किनि थिनां बेलेके मनागो हाबजा आबनो सिजारनानि बागै थुमुनि बिसेंतै सिक्ला सिक्लि रंनो सिजारना बागै अमा हाय संजामानि आबो तामो कक बाय बना बलायनाय आनि बुकु कक से करिखा जरा दंग तां बना बेलेके तिनि सावै खनारि मान खमा हायपानो जरा करे आं बिनि लगे अबनो न कक जरा नाय बेसास खालाय ताबुक तिनि जेनेरेशन सिक्ला सिक्लि ताइ स्कुल कलेज इउनिभार्सिटी परि तंनाय ताखौ बुकक संनो जों नुखा सालब्रुम ब्रुमनो ड्राग सामानि आबो भमति जागा थां सयखाबो जों खोनाखाय नुखा काकाय आबो इमां सामा हायिं दङ मकल सेरिनि मा थाङो चिनि थिनां गै हायिं थाङो बरक बायसे चिनि थिनां बरक गरि इंगे चिनि तामो तंनाय धरे बागै अमो हाय हामिया बेमार दायद्रनो कासुमानि हिंगाय जतनो स्राय लामा कत पहिलानो थुमुनि लगिनो दङ रोसामु मोसामु ताममु ताइ थुमनुक खायमानि बिसिंतै जों अबरनो कासुइ मानो बरे बागैनो थुमुंगो बेलायखाय बखानो बेरादि थुमुंनो खादोंदि थंलायदि दायद्र बेमार अ द्रागसा मानो पगै थानि रोसामु मोसामु ताममु थुमनुक रगो सागनो गोदालदि बेलगदि अमा हाय दायद्र बेमार द्रागसा मुंनो पगै थानि अबनो उनथं दिनिनि अ फाइनाल थुमुंनि कक गोसामु ताइ समाय आं ताइ सालिया खेला नायनायनि बागै जतनो मकल लग लायजा जलि तला खेला ताइ बसदा लग न होय लगलिया एसे जरा साइना पाइरि दिसनो जरा मांखौ ल सानाय जतनो न तैसा हायना हाय खुलमुं या पारै इसिसा कक समना रम पाइका हामबाय बेरखान हामबाय जोंनि नारायणफोरानो बिनि नांगौमानि कक कचार Siapa jadi sana? Pada kebetulan jai cok, ni bising tu jamu football sini mung dolai kerana sini tenggereng robai, jadi jersey kesak borok engka sosiram, ayat para kotor, jadi jersey kekerang, yang siapa kekerang dorohai, apa hengkang ke mangkanto ni bok Hongkong, sosiram ni bok Hongkong, sapanya saya Malaysia. Ayah kau bawa kerja buru-buru genang yang mau buru-buru genang. Ayah mau khaklah keluar yang mau keluar. Panganang ini tenggelam bahaya nggak lagi nak. Abang bagino mangpili.
Sakula. Ano kung tago sini. Lain yang kau di sini. Halo, dewa saya apa korom lain no? Ya apa korom mani hingga kita serang mani. Apa kaisa mari? Amo ke sini apa korom lain no? Sosiram versus Mangkanjo. Sikla am try bodo. Wasang sama. Lain yang kau tahu saudara. Para kotor duronto jejak pun jadi payung. Tini baju ini. Sosiram para. Hai para kotor ke sini kamu. Sosiram para. Hai para kotor ke sini kau kabur. Lainnya coba cenglai tolong kia hadalai kok salai bahagian nana semia ko. Wah wari bah asik shot kaham ka buiro hormone. Goalkeeper darun kanya lagi diri ka. Hai pun bahagian nana semia ko goalkeeper lainnya coba nyara ka ka. Ini goalkeeper. Coba siap kaya ka. Coklat apa kau football mainnya rono? Angkiro langsung ya. Tahu saudara bawahnya ini bukan bola buku sini aku telah kalau banyak orang sini aku. Hebat bela ke passing naik ke rohor ka. Siklah hamkurai botol ni. Babanya ni bukan kono bol tahu kelai belanya cong tong tungmu. Saya melihat bahagia nino. Siklah hamkurai botol ni yago bol korong ni bol selai tolong kya. Oh para kotor ni yago bolong kha. Para kotor ni yago bol. Kaisa Golika. Kaisa Gol di mana lagi? Sosiram para kotor. Mana para kotor ni. Saudara.
Kalau saya fotoka, tapi masalah ko. Oke, masalah ko. Kasi nikakan bagay parke, ya pa kurang lagi di parke. Mandar burba ko takram kan habor ko pero. Ani ta dorong to ni Michael Jackson ni singkari kairong kairong. Tabo jeng bus kang ringano. Oh, tengmo. Asal naik thok. Kai borok kini te dulu ka.